गोलोम बोथोर समाव बे मोननैसो पइन्टखौ गोसोआव लाखिनानै आथोन गेलेयोब्ला जोबोद गोजोननाय लानो हायो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। फैदोब्ला दिनैनि भिडिअ'खौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 पइन्टआवनो दङ आथोन एबा देहाखौ साफा लाखिनांगौ। आं बे बाथ्राखौ मानो बुंनो सानदों नोंथांमोना गोसो होब्लानो जाबाय। जोङो गोलोम बोथोर समाव जोबोद गोलोमो आरो बे गोलोमनायजों जोंनि देहायाव गोबां बेक्टेरियाफोरा ओंखारो, जायनि थाखाय बेफोर बेक्टेरिया जों आथोन गेलेनायाव हाबलाङोब्ला, जोंनि आथोन सिङाव हाबलाङोब्ला जोंनियाव बेराम जानायनि गोबां बिबां बांलाङो। बेनि थाखायनो जों आथोन गेलेनाय सिगां देहाखौ साफा खालामना लानाया जोबोर मोजां आरो आथोन गेलेखांनायनि उनावबो देहाखौ साफा लाखिनाया जोबोर गोनांथार। नाम्बार 2आवनो दं रुमखौ नर्मेल लाखिनो नांगौ। गोलोम बोथोर समाव जोङो जेब्लाबो गोलोमबाय थायो। बांद्राय बिदुङा बाङोब्ला जोङो देहायाव गोलोमनानैनो जोंहा गोलोमदैजोंनो सिग्लाबजोबो। आं 1 नाम्बार पइन्टआव बुंखाबायनो जोङो देहाखौ साखोन सिखोन लाखिनांगौ, बेनि उनाव जोङो आथोन गेलेनायनि बेब'स्थाखौ लानो नांगौ। दा नैथि पइन्टआवनो जाबाय आरो जोङो रुमखौबो नर्मेल लाखिनांगौ। थान्दा एबा फेन दोंबा फेन लागायनांगौ आरो एसि दोंबा एसिफोरखौ लगायनानै जोङो रुमखौ थिग खालामनांगौ। अब्लानियासो जोङो आथोन गेलेबाय थानाय समाव गोलोमनायबो नङा। जेब्ला जों गोलोम बोथोर समाव गोलोमदैजोंनो सिग्लाबजोबो एबा जों गोलोमनानै जोङो थानो हाया जायो, अब्ला जोङो देहाफोरखौनो फोनांलाबायनो गोसोआनो जाया। बेनिखायनो जोङो रुमखौ थान्दा लाखिनाया जोबोद गोनांथार। जेराव जों आथोन गेलेनो नागिरो बे जायगाखौ थान्दा लाखिनाया जोबोद गोनांथार। नाम्बार 3आव दं गोबां दै लोंनांगौ। गोलोम बोथोर समाव जोङो बांद्राय दै लोङाब्ला देहाया जोंनि गोलोमबाय थायो। जेसेबां जोंनि देहायाव दै नांगौ एसेबां दै लोंनाया गोनांथार। जोङो दैखौनो गोबां लोंथारा, एसेबो दै लोंखाया जोङो। कापसे कापनै दै लोङो, गिलासनै दै लोङो दिनाव। अब्ला जों आथोन गेलेनाय समाव जोंनि बिदुङा जोबोर बांगोन। जोङो आथोन गेलेनायाव इन्जय लानो हानाय नङा। लोगोसे जोंनि देहाया गोलोमबाय थागोन। दै लोङाब्ला गोलोमबाय थागोन आरो बिदुं बांगोन। जोङो इन्जय लानो हानाय नङा। बेनि थाखाय जोङो नांगौ बायदियै दैखौ लोंब्लानो जाबाय। नाम्बार 4आव दं सेफगार्ड बाहायनाया मोजां। आथोन गेलेनाय समाव कन्डमफोरखौ जों बाहायाब्ला जोंनि देहायाव सोमजिनाय बेक्टेरियाफोरा आथोनाव हाबलांनानै जोंनि देहाखौ गाज्रि खालामहैनोबो हागौ। गोबां सुबुङानो पार्टि खालामनानै इन्जय खालामनानै आथोनखौ गेलेयो। बे जोङो कन्डमफोरखौ बाहायालासिनो जों आथोन गेलेयो, अब्ला जोंनि देहायाव सोमजिनाय बेक्टेरियाफोरा जोंनि देहा सिङाव हाबलांनो हागौ। बेनि थाखाय जोङो सेफगार्डखौ इउज खालामनो जोबोद गोनांथार। लोगोसे प्रेगनेन्सिनि चान्सखौबो गैया खालामनो हायो बे जोङो सेफगार्डफोरखौ बाहायोब्ला। बेनि थाखाय जोङो सेफगार्ड बाहायनाया जोबोद गोनांथार। बेखौ जोङो साननो हागौदि सेफगार्ड बाहायनानैलाय माथो लाब, जोङो जेबो इन्जयखौनो लानो हाया, गोजोननाय लानो हाया होननानै। बेयो गोजोननायनिल' बाथ्रा नङा। जेनेबा जोङो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायनि थाखाय बेयो गोनांथार। बेरामनिफ्राय बारग'नो थाखायबो आरो प्रेगनेन्सिनि थाखाय बारग'नो थाखाय सानदोंब्ला, बेनि थाखाय बे कन्डम बाहायनाय एबा सेफगार्ड बाहायनाया जोबोद मोजां जायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय।